लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्यूब चेनेलाव बरायफिननाय थाबावबाय गोबां दिननि उनाव दिनैहाय फिन आरो खेबसेबाव सिफुंनि आयदायाव बागुरुम्बा दामनाय दाख्लै आं खेबनै होखांबाय बिनि भिडिअ दा दिनै बिनि आद्रा थानायखौ आं नोंथांमोननो फोरोंफिननो सानदों जों दाख्लै आं नोंथांमोननि सिगाङाव बागुरुम्बानिफ्राय जात नङाबोलासिम आरो बिनि सिगां सिफुंखौ मारै दामो मारै गोमहोयो आखाइ हगारनाय बिनि सोमोन्दै खिन्थाखांजोब्बाय दा दाख्लैसिमाव जात नङाबोलासिमखौ दामनायनि सोमोन्दै खिन्थाबाय आसा खालामदों नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनानै सोलोंदोंबा रोंगोन आरो बुजिनो हादों आरो दा आं दिनै नोंथांमोननो बिनि आद्रा थानाय जात नङाबोलानि उनाव तुरिबारिनिलाय दाउसेन आरो दै जिरि जिरि साम' खिंखिरि बे मोननै माबाखौ फोरोंनोसै बे बागुरुम्बाया बिनि उनाव जोब्बायानो बेखौनो उल्था फाल्था दामफिनबाय थानांगौ दामनाय समाव ओमफ्राय लास्टआव बागुरुम होननानै लास्टनिल' दा आं नोंथांमोननो बेखौ दामनानै खिन्थासै अब्ला भिडिअखौ गोबाव खालामला नैबेहाय खिन्थाखादोंमोन गासै गंबा गुदुं 1 2 3 4 5 आं बिदि हमदोंमोन बे सिफुंनि गुदुंखौ नैबे सुग्रा नैबे गुदुं मोनसे 1 फार्स्टनिफ्राय 1 2 3 4 5 बिनिफ्राय आं खिन्थादोंमोन नैबे 1 गुदुङाव सोदोबा मोननै मोनथाम जातनि गोमनो हागौ ल'आव सुबा लासै एसे मिडियामाव सुबा एसे आरो हायाव सुबा खरा ओमफ्राय नैबेहायबो बिदिनो 2 नाम्बारावबो ल'आव सुयोबा लासै सुयोबा ल'आव गोमगोन लासैनो होननाय आरो जेरै मिडियामाव सुयोबा एसे खरायैनो गोमगोन बिनिफ्राय खरायै सुयोबा खरा गोमगोन नैबे मोनथाम गुदुं सिङाव बेबादि थिग बिदिनो नैबे जात नङाबोला तुरिबारिनिलाय दाउसेन होननायाव बे बाहायजाजोबगोन बेनि हाइ आरो ल' बे सुनाया गासिबो बाहायजाजोबगोन बाहाय बांसिन हाइया बाहायजागोन दाख्लै आं नोंथांमोननो नैखौ फोरोंदोंमोन आं बेखौ खेबसे दामनानै दिन्थिफिनसै आखाइ हगारनायखौ नाय नैसिमा दाख्लै फोरोंखांबाय आसा खालामबाय नोंथांमोना बिसिमखौ रोंबाय दिनैहाय तुरिबारिनिलाय दाउसेन तुरिबारिनिखौ मारै दामगोन बेखौ नोंथांमोननो फोरोंसै 1 आखाइखौ माखौ हगारदों गोसोआव ला आरो सुनाया बेसेबां खरायाव सुदोंना स्ल' सुदों स्ल' सुबा माबायदि गोमोनै आरो एसे खरा सुबा आरो बिनिफ्राय खरासिन सुबा नैबे दा आं मारै सुदों बेखौबो बिदिनो नायजोब बेनाबो बिदिनो नै बेबादि बे मोनथाम आवाजखौ थाल ला बाव खरा सुदोंना स्ल' सुदों दा आं तुरिबारिनि दाउसेनखौ दामग्रोनोसै तुरिबारिनि दाउसेन थांबाय बे 1 1 2 2 हाइ 1 2 2 1 3 1 2 2 1 हाइ 1 2 2 1 3 गासिबो हायाव सुजोबदों medium 1 1 high 2 3 2 1 1
2 3 बिदि फैफिनगोन 2 medium 1 आ हाई मोननै 1 1 हाई सुहाबनाय थारमानि बिनि उनाव 2 आव मिडियामाव फैफिनबाय 3 आव मिडियामाव फैफिनबाय बेनो जाबाय थुरि बारिनिलाय दाउसेन बे सुर बोनायखौ उनाव सोलोंनो हागोन गानखौ खोनासंनानै बेनिफ्राय दा आखाइ हगारनायनिल' नालाय एबाराय जोंनि लागोआलाय दाजेन two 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 3 high 2 2 2 medium 3 3 3 आ high 3 3 आ खेबनै हाई जागोन खेबसेल' सरि 2 2 खेब 2 2 खेबथाम बिनि उनाव 3 3 3 खेबसे हायाव बिनि उनाव 1 आव फैफिनगोन आखाइ हगारनायखौ मिथिखाबाय 2 2 खेबथाम मिडियामाव ओमफ्राय 1 3 आव हाई खेबसे 1 आव खेबसे होनानै आरो 3 आव थांफिनगोन ओरैजाय Three one three three one three 2 2 2 3 1 3 होनगोन आरोना बे दहायनि बादिनो फैफिनबाय दाजेन थुरि बारिनि दाउसेन जोंनि लागोआलाय दाजेन जोंनि लागोआलाय दाजेन बेनो जाफिनबाय नैबेनो 2 1 1 3 2 1 1 3 बे जाफिनबाय बिनि उनाव बे थांबाय बे जाबाय बिनि उनाव गोसो होसार मोसादे होननाय हायाव सुजोबनांगोन बेखौ 3 2 1 3 1 3 1 3 1 3 3 2 हायाव 1 3 1 3 हायाव गोजा गासिबो 3 2 1 3 1 3 बेबो बिदिनो फैफिनलायबाय 2 1 1 2 3 बे फैफिनलायबाय बिदि सुलांगोन बेखौ माबा लिमो होलांगोन खिन्थु बेखौ रोंजेननायाव नङा जेबो नङा बे नोंना जुदि नों दामनो रोंबानो नोंना आखाइया अट'मेटिक बिदि जालांखागोन बिनिफ्राय गोसो होसार मोसादे जोंनि लागोआलाय दाजेन हायला बायदेमलाय सिदेमलाय मोसादे होननाय बायदेमलाय नैबे मामोन 5 1 4 1 5 1 5 1 4 5 1 4 5 1 4 5 1 4 हाय बायदेमलाय सिदेमलाय दाना मोसादे 1 1 5 1 1 1 1 5 1 5 1 1 re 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 re
बे जोब्बाय दा बेनो आं दा नाम्बार खिन्थानांगौबाबो इसिबां माबा नङा नट्स लिरनानै नोंसोर लानो हागोन जेरै दै जिरि जिरिखौ 1 3 3 1 3 3 रे रे दे रे 1 3 3 1 3 हायाव माखासे ल' माखासे हाय बिदि नट्स लिरनानै नोंसोर सुर बोयै बोयै बेखौनो सोलोंनानै दामनो हागोन दा बेखिनियावनो दै जिरि जिरियाबो जोब्बाय दै जिरिथ' नङा सरि थुरिबारिनिया नै खेबसे फार्स्टनिफ्राय दामफिनसै स्ल'आवनो बे दानिया बिनि उनाव फैगोन बागुरुम्बा हाबफिनगोन गान दामनाय समाव दाना बिनि उनाव फैगोन दै जिरि जिरि डाइरेक्ट दै जिरि जिरिखौ दामगोन आं खेबसे ओरैनो दामनानै दिन्थिग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोनखौ फोरोंसै आं दाना नोंथांमोननो माबानोसै नोंथांमोना मोजां नायनानै लाबानो जाबाय माखौ हगारदों नुखादों निस्सय आखाइखौ 2 1 1 3 2 1 1 3 1 हायाव 2आ ल'आव सुग्रोगोन बिनिफ्राय 1आ हायाव सुगोन बिनिफ्राय 3आबो हायाव सुगोन आरो 1आ हायाव सुबावगोन दै जिरि जिरि बे थांबाय बाहाय बिनि उनाव साम' खिंखिरि Three, two, one. Three, two, one, three, re. 3, 2, 1, 3, 1 हायाव गोजा बे दै जिरि जिरि साम' खिंखिरि बे थांबाय बिनि उनाव दै जिरि जिरि सनानि जिन्जिरि हाय सनानि दै जिरि जिरि बे थांबाय बिनिफ्राय साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि सनानि जिन्जिरिखौ दाना Two, 3, 2 2, 3, 2 3, 4, 5, 1 बिदि फैगोन आरो 2, 3, 2, 1, 4 बिदि थांगोन 4 4 1 4 1 5 बेखौ एसे गोलाव सुहाबबानो गोदै जाबाय
2 3 4 5 1 4 1 5 4 1 5 1 बिदि फैफिनगोन आरो बिदिनो बागुरुम्बाया बेखिनियानो दासिमाव जोब्बाय दा बिनि उनाव दामनाया बेनो बेखौनो उल्था फाल्था दामो फार्स्टआव बागुरुम्बा दामग्रोगोन बागुरुम बागुरुम होननाय बिनि उनाव बागुरुम्बा दामथारगोन बिनि उनाव जात नङाबोला फैगोन बिनि उनाव बागुरुम्बा खेबसे हाबलायगोन बिनि उनाव तुरिबारिनिलाय दाउसेनखौ दामगोन बिनि उनाव बागुरुम्बा बेखौ जोबखांनायनि उनाव बिनि उनावसो दै जिरि जिरि आरो दै जिरि जिरि दामखांनायनि उनाव बागुरुम्बा दामनानै आरो तुरिबारिनिलाय दाउसेनखौ दामबावगोन बिनि उनाव बागुरुम्बा हाबफैबावगोन बिनि उनाव आरो खेबसे दै जिरि जा हाबबावगोन बिनि उनाव बागुरुम्बा दामखांनानै जात नङाबोलाखौ दामफैफिनगोन जात नङाबोला दामखांनायनि उनाव बागुरुम्बा बागुरुम्हाय बागुरुम्बा होननानै दामनानै तुरिबारिखौ खेबसे दामगोन बिनि उनाव लगे लगे दै जिरि जिरिखौ दामगोन बिनि उनाव बागुरुम्बाहाय बागुरुम्बा होननानै फोजोबगोन बिनि उनाव लास्टआव बागुरुम बागुरुम बागुरुम्बा होननाय बे गावबागाव लानाय स्टाइल जागोन नों डाइरेक्ट हायावबो लानो हागोन डाइरेक्ट स्ल'आवबो लानो हागोन बेखौ बिनिफ्राय दावखोलांगोन फोर 2 3 4 2 3 सोआव ना फोर 2 3 4 2 3 4 4 2 3 4 2 3 4 2 3 4 बिदिनो फोजोबलांबाय आरोना दा बेखिनियासै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ आं उनाव खेबसेनो फार्स्टनिफ्राय लास्टसिम नोंथांमोननो खेबसे दामगोन बिनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन गोबाव जादोंमोन भिडिअ खालामनाया सप्तानै उनाव दिनैसो बानायफिननाय जाबाय स' सोलाबनायबो जाया टाइमाबो खम दस्रा खामानि बेस्थ' थायो बिनि थाखाय निमाहा बिबाय जाहाथे नोंथांमोना आन्दाया सिगांनि भिडिअखौ नायनानै सोलोंफिननो हागोन मोजाङैनो आरो माखौबा बुजियाखैबा कमेन्ट्स खालामनायनि गेजेरजों सोंहरफिननो हागोन अब्ला भिडिअखौ गोबाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना बुजिबाय आरो रोंलांगोन निस्सय नोंथांमोना सिफुंखौ दामनो रोंगोन गरंबा बर'नि सिफुंखौ नोंथांमोना सोलोंनांगोनबो दिनैहाय बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना दासिमबो आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोनसिम दासिमबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा गोख्रै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अन खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैयो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम बेखौनो नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय खुलुमबाय गोजोन्थों इयुननि समाव गोदान भिडिअ आरो नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिनाय थाबाय